आउट अफ 15 10 प्लसखौ जोङो मोनगोन होननानै जोंहा फोथायनाय दं। जोंनि पार्टिया मोनसे बेसादखौ सिदान्थ खालामनो हादों। 15थायाव 15थाखौ जों गेलेनो थांगासिनो दङ। बेसेबांबा गोबावनि उनाव रन्जित बसुमतारी बारग' इएम बेखौ मैयासो बड'लेण्ड बुब्लियाव नुज्रोदोंमोनलै आं माबा इलेक्सननि सोमोन्दै नैबे माबा फैबायना बिधान सभा ना मा बेनि आरोखि इलेक्सन एमएलए इलेक्सन सफैगासिनो दङ। बिनि थाखाय मैयानि दिनाव इउपिपिएलआ अदालगुरिनिफ्राय संकससिमहालागै बाइक रेलि बा हानजा सुरनाय हाबाफारि मैया मोनायाव क'क्राझाराव आंबो एसे नुज्रोदोंमोन। थिनालि बेखौ बारनानै नैबे फरेस्ट अफिस खाथियावहाय खांख्लाबादायावहाय ओरैबायदि गोलावखा थिगै আছে। मैया नुज्रोदों आं बिथांमोननि गारि रेलि खालामनायखौ होदों नैबे भिडिअ'आनोमोन मैयाहाय बिसोर फैनाया। थ' रन्जित बसुमतारियाबो खोनानो मोन्दों गेलेगोन। जुदि बे गेलेयोब्लाथ' बिपिएफ पार्टिया आरामसे मिनि उन्दु थाबायल' थानांगौ। केम्पेइनबो बारा खालामनो नाङा। एमएलए इलेक्सनाव बिराद क्रिटिकेलबो जागोन, क्रिटिकेल जालायगोन बे बारावहायबो। बावहाय सोरबा इउपिपिएलआथ' बिराद गोरा खालामखानांगोन। फुरा केम्पेइना जरदार जानांगोन। बिसोरथ' जेनखानाय पार्टि नालाय बे हिसाबै बिसोरो जरदार खालामनांगोन। लोगोसे बिपिएफआबो बिजेपिजों एलायन्स जाहैनाय लगे लगेनो बावहाय मुस्लिम भटखौ बिपिएफआ आवगोल जेसेबां मोनदोंमोन बेफोरबायदि मोनाबो जानो हागौ। जाय मुस्लिम सम्प्रदायनि मानसि बिसोरो बिपिएफखा बिसोरो थैयै मोदोमै जिउयै मोदोमै बिसोर बिपिएफखा। सोरबा माबा मोनसे बुंबाबो बिसोरखौ फिदिंनो हानाय नङा। खिन्थु मुस्लिमफोरनि गेजेरावबो माने बास्लायग्रा दङ नालाय बेयाव थांलाय बेयाव फैलाय बेयाव थांलाय बेयाव फैलाय एखनबा कंग्रेस एखनबा बिजेपि ना बेफोरबायदि बिथांमोना थांगोन आरोखि। जाय हक रन्जित बसुमतारी इएमनि माखासे बाथ्रा बुंनायखौसो एसे खोनासंनानै लानि। लोगोसे रन्जित बसुमतारिया मा फोरमायदों बिनि फोरमायनायनि सायाव कमेन्ट सेक्सनाव एसेब्लाबो फोरमायहरनायखौ दाबाव। इउपिपिएल दोलोआ दिनै जा मेगा कार रेलि मोनसे बिथांखि लादों बे बिथांखिनि गुबै मन्त्रआनो जादों सान्थि गायसननाय। मानोना हाग्रामा महिलारिनि दिनैनि जा सरकार सालायनाय बे सरकार सालायनायाव असान्थियादि सृष्टि जादों बेखौ 26टा जाति जनगोष्ठी 35 लाख भारतीय नागरिकआ दिनै हमदांनो हादों। आरो सान्थिखौ इउपिपिएल दोलोनि दैदेननायाव मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव थांनाय 5 बोसोरावहाय बिटिसिआव जुगामि गायसननो हादोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारिनि दिनाव जौ जुवा बायदिसिनाजों मानसिफोरखौ गोजोम होनायजों लोगोसे दिनैनि मुलुगाव जे बड'लेण्ड हालामाव बे 21st सेन्चुरियाव आरोबाव मोनसे गाज्रि थासारि सोमजिनाया दुंहाव आबहावा सोमजिनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बेखायनो रायजोफोरनि खावलायनाय बायदियै जोंनि पार्टिया बिथां मानव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै जोङो मेगा कार रेलिखौ लानाय जादों आरो बिनि मन्त्रआनो सान्थि गायसननाय। मानोना जोङो मोनबा डिस्ट्रिक्टखौ सरजाबफानानै खेबसेनो जोङो बे रेलिखौ खालामनो नागिरदों। जायनि जाहोनाव जोङो मेगा कार रेलिखौ लानो गोनां जादों। सरासनस्रायै बिदिखौ जोङो जानाय नुनो मोना। जानो हागौ बेनो आसामाव थांनाय 75 बोसोरनि गेजेराव बेनो बयनिख्रुइ देरसिन कार रेलि जागोन। जायनि जाहोनाव जोंनि पार्टिया दिनै मेगा कार रेलि होननानै मुं दोननो नागिरदों। निस्सय लाबोगोन। मानोना रायजो राजाफ्रा जेब्लायबो सान्थि लुबैसुला आरो भारतआ मोनसे सान्थि आरो आब्रुथिजों दाजानाय मोनसे हादोर हिसाबै भारतीय नागरिक हिसाबै जेरै बयबो सान्थिखौनो नागिरदों। जायनि जाहोनाव जोङो सानदों बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो साक्सेसफुल जागोन। दासिम जोंनि पार्टिया मोनसे बेसादखौ सिदान्थ खालामनो हादों। 15थायाव 15थाखौ जों गेलेनो थांगासिनो दङ। 15था गेलेनायनि गेजेरजों जोङो आउट अफ 15 10 प्लसखौ जोङो मोनगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ।
बे गासैबो हाइकामान्डनि बा जोंहा मोनसे कर कमिटि दङ बे कमिटिया मा डिसिसन लायो जों बायदिनो बेफोरबायदिनो थागोन हाइकामान्डआ जा डिसिसन लायो बा कर कमिटिया जा डिसिसन लागोन जों साफ्रोमबो UPPL सोद्रोमाफ्रा बेखौनो गनायनानै लागोन जों जेब्लायबो रेडि मानोना आंल' नङा जोंनि BTC आवहाय दा 5 लाखनिख्रुइबो बांसिन UPPL सापर्टार दङ गतिके 5 लाखनि 5 लाखआनो दिनै UPPL दोलोनि मेम्बार हिसाबै इलेक्सन गेलेनायनि थाखाय रेडि